मा बेदर हांसो खुमब्रा सानफ्रामबो बेदरल' नामा हांसो खुमब्रा जासिथार जाखा खेला गेलेनो मोननाय मा खेला गेलेया मैनि फियार किया खेला आरायखिसो जागोन नामा आरायसो गोसोआव मोनदोंमोनलै हांसो हांसो गाब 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 जानोलाय गाब नै हांसो खुमब्रा हांसो आरो खुमब्रा औ दे थाब थाब गोदा गोजोनथार नै दांनो हालायासै साथा आथिंजों एरखांबानो जायोमोन ना साथा आथिंजों जासिगोन नामा एसे नांबावगोनदां ओरै माबायाव औ औ उदैयाव गाब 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 सामफ्रामबो गोथाव गाब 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 नों संनायखौ जागोन आं दिनै गोदाबाय गुमै औ नै गोदागासिनो दं नै बिराद बुरजा बेखौ खुमब्राजों मानेखि एवनाय खुमब्राजों बेलाय हाखांखाबाय रेडि खालामसै आं बे गोदाखांगौमानि ओमफ्राय बे आरो बे 1000 थाखाखौ आं उनावहाय दा होखानोसै होनो हरनाय बे साइडखौ आं क्लास खालामनानै हरग्रा एसे गोसोआव जायोना होननानै हारि बाजार आं हरनाय जादोंमोनहाय हारि बाजार बिनिहाय बेखौ माबा लेबु खोथा माबा खालामनानै आं बेयो एबारखौनो हारि बाजार बिनाय जादोंमोन गाइखेरनि दामखौ खम नालाय हारि बाजारखा बैयावनो आं थांनानै हरनाया ओमफ्राय बिनि उनाव 1000 थाखा हरबाय आङो हारि बाजार जाबाहाय आं हरनाया एबारखौहाय ओमफ्राय Nanti lagi. Jom nih teman-teman. Ya, mau. Jangan dulu. Ya, juga kota. Nomor berapa? Belum. मोनथारनोसै नै बया टेस्टि जासिगोन बियो हांसो खुमब्रा मोनथारनोसै नै बया टेस्टि जासिगोन बियो हांसो खुमब्रा नायसै आयो गोथाव जाबाय ओंख्रि लांफानो खुमब्रा हांसो साखिनाय दं खुमब्रा नै हांसो ओंख्रि साखिनायग्रा सोरबा नांगौबा लांफै हिनजावफोर नै खानाय थमब्रे उन्दुदो मामि उन्दुदो नाङाखैनो नै जोंना एम्बु आं दहाय होखाबायना बेखौ नायाखैनो